धरनानि हाबाफारि लादोंमोन बेयावहाय नोंथांमोना मोनसे मेम'रेन्डामखौ थाबाय मेजिस्ट्रेटनो मा बुंगोन जों दिनै बे रेलि माने गेदारिंखौ बेनि थाखायनो लादों जिहेतु जोंहा सानै बर' सुबुङा फेक इनकाउन्टाराव जिउ गोमानांगौ जाबाय बेखौ फेक इनकाउन्टार होननानै प्रुफ जाखाबाय बियो मानोना न'खरनि मानसि बुंनायजों बेखौ एक्सिडेन्ट जादों होननानै हस्पिटालाव लांदोंमोन हस्पिटालाव लांनानै पुलिस थानायाव लांदों हस्पिटालाव लांनाय समाव आथिङा जिदोंमोन बेखौ सिलानि खामनाय ओमफ्राय पुलिसा होनदों दा बेखौ जायगा देखायनो हाग्रायाव लांदोंमोन होमबा आथिं जिनाय मानसिया माबायदि थाबायनो हाखो बेखौ ओंखायनो बेफोर गासै खोथाखौ एनालाइज खालामनानै बे खोथाया प्रुफ जाबाय जे बे मोनसे फेक इनकाउन्टार ओंखायनो जोंनो जास्टिस नांगौ जों गोख्रों बिटिआर सरकारखौबो आसाम सरकारखौबो खावलायनो लुगैयो बेयाव जल्दियै जेसां थाब हायो बेखौ न्याय होनांगौ बे कारनाव बे खोथायाव सिबिआइ इनकुवारियानो जा जेसांखिनि इनकुवारि खालामनो हायो बेखौ खालामनानै गोख्रों जल्दि न्याय होनांगौ जास्टिसनि बेलायाव नोंथांमोना दिनै नुनो मोनदों मेजिस्ट्रेटनि गेजेरजों मेम'रेन्डाम गासै सोरनो जों सेन्ट्रेलाव हरदों सेन्ट्रेल माने सोर अमित शाहनो ओमफ्राय जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा ओमफ्राय मेजिस्ट्रेटआव मोनसे थागोन फैबाय थानाय समा खोब गिख्रंथाव होननानै बुंजागोन बर' हारिनि बुंनो हागोन मानोना जों गोदोनिफ्रायनो आबै आबौनि खुगानिफ्राय खोनाबोदों जों गोरलै समाव बे न'निफ्राय फिसा हौवाखौ थिखाना लांनानै गावथारहैनाय मानाय होमबा दासिमबो बेबायदि घटनाया जोंनि गेजेराव जाबाय थायोबा अब्ला जोंबोथ' सानसे समाव हाबा जानानै गथ' गथाय खांगोन होमबा जोंबो जोंनि फिसाजोफोरनो बे खोथाखौनो फोरमायलांसै नामा होमबा जोंनि बर'नि जारिमिना मा जालांगोन सोर लिरगोन जोंहाबो जोंनि बर' हारियाव सानसे समाव सान्थि दंमोन होननानै जोंनि जारिमिनाव जों थैजासे बे बुहुमनिफ्राय बर' हारिया जोबजासे बेयाव जोंनि जारिमिनाव लिरनो हानाय नङा जे जोंनि बर'आ सान्थि दङमोन होननानै काउन्टार आरो एनकाउन्टार आरो फेक एनकाउन्टार मोननै सोदोबा दिनै जागासिनो दं मा बुंगोन इनकाउन्टारखौ खालामनांगौ नाङा बे गासैबो पुलिसनि आखायाव थायो नाथाय प्रपार जास्टिस जानांगौ बिसोर दा मैया हरावनो हमनानै ना दिनैनो हमनानै दा लांनानै नंखाय बाखाय खोथा सोदेरनानै गावथारहैनाया बे नङा सासे मानसिनि दायखौ नागिरनो ओरैनोबाबो सानसे साननैया नांखागौ बे सानसे साननै जायैयावनो बिदि जिउ खोमानांगौबा बहा जानो दा नोंसोर दिनै थार बिजिरनाय नागिरनानै जि मेजिस्ट्रेटनि थ्रुयै नोंथांमोना मेम'रेन्डाम हरबाय बेवहाय मा डिमान्ड खालामनाय जादों नोंसोरो जोंनि मेन डिमान्डआनो जाबाय जास्टिसखौ मोननांगौ आरो सेकेन्डआ जाबाय मोननैल'मोन जोंना जास्टिस थार बिजिरनाय मोननांगौ आरो सेकेन्डआ जाबाय जोंनि बर' सेंग्रा सिख्लाया सेफ जानांगौ मानोना दिनै बहाबा सानै जाबाय गाबोन बहाबा सानै जागोन मालाबा आं जागोन मालाबा हयथ' बिसोर जागोन मालाबा सोरबा सिख्ला मानसि जागोन दा रेपनि खोथा बुंनायाव मानसिफोरा इनकाउन्टारनि खोथा बुङो नाथाय दा बिना दायाव थैनायावनो मानसिफोरा जोंनो जास्टिस बियाबा बे जोंनि थाखाय बहुद लाजिनांगौ खोथा आरो बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि थाखाय दिनैनि बुब्लियाव नोंसोरो फरायसा हिसाबै मा बुंनांगौ दङ मोनसे क्रिटिकेल सम नोंसोरो बर' फरायसा हिसाबै दिनैनि समाव मा बुंनो दङ दिनैनि समा क्रिटिकेल जाना फैदों नोंथांमोननि थाखाय जोंनि फरायसाफोरनिसिम बेखौनो बुंनो सानो जे जोङो इडुकेसनखौ नागारनाङा इडुकेसनखौ नों फरायथारनांगौ बेबो नङा नों इडुकेसनखौ बेसेबां खालामनो हायो बेखौ खालामनांगौ बेसेबां नलेज एबजर्ब खालामनो हायो नों बेसेबां नलेज सोनानै लानो हायो नोंनि खर'आव बिसो इडुकेसनखौ जों माबा मोनसे साख्रि मोननो थाखाय नङा इडुकेसनखौ जोंनो नांगौ जों मानसि जानानै थांना थानो हानाय बायदि क'क्राझाराव जिहेतु माने मोनसे इन्सिडेन्ट जाबाय बे इन्सिडेन्ट खालामगिरि जाय बिथांनि सायाव मा लुबैयो बे अलरेडि जों बुंखाबाय बे मोनसे फेक इनकाउन्टार ओंखायनो जाय खालामदो बेनि सायाव मा राहा लानांगौ सासपेन्ड जानांगौ ओमफ्राय थाबनो खालामनांगौ मानोना अलरेडि बेयो प्रुफ जाखाबाय फेक इनकाउन्टार होनानै बेयाव बारा गोबाव सम खालामालासिनो आलाय गेलाय खालामालासिनो दा गाबोन खामगोन समफोर खामगोन होननानै बिदिनो गोबां केसा जोंनि बर'नि गेजेराव बोसोरनै बोसोरथाम जानानै दं मोनथिनाय हसिनाय केसफोरानो जों फेक इनकाउन्टार होननानै मोनथिखानाय गोदोआवबो बहुद केस दं बेफोरखौनो दासिमबो न्याय होनो हायाखै होमबा
बेखौ थगायनानै दोननो सेस्था खालामनाङा सरकारा बेखौ जों बुंनो नागिरो मानोना दिनै जोंनि बर' इयुथ्सआ जांख्रिखांदों बे दिनैनिल' नङा जों जाबाय थासिगोन एबारनिफ्राय मानि थाखाय फैदों बेवहाय मबाइल बेक करना बे समावहाय मा जास्टिस नांगौ मानि थाखाय नंखाय एनकाउन्टारनि थाखाय जास्टिस नांगौ हा नंखाय एनकाउन्टारनि थाखाय नंखाय एनकाउन्टार